जिल्लाया बे बाक्सा नङा होमबा दा बाक्सा जिल्लानि सिख्लाफोरनो खिन्थु दानिया सनासो नांसिगौनो गुबुन आंथ' उदालगुरिनि जिल्लानिफ्राय खिन्थु उदालगुरिनि सनाखौनो गानलानो सिख्लाफोरा गोसथोनाय दङना गैया बारु गोसथोनाय गैयाब्लाबो जेबो नङा हिनजाव गोनांफोराबो नङा होमबा हिनजाव गोनांफोराबो गाव गावनि हिनजावखौ अननांगोनथ' नङा होमबा हाबा जाबाय होननानै गारना दोनब्लाथ' जानाय नङा नंगौना नङा आब'मोन थ' बाक्सा जिल्लानि सनाखौ नांगोना नाङा जोंना सालबारिनिफोरा नांगौ बाक्सा जिल्लानि चिरां जिल्लानि क'क्राझार जिल्लानि उदालगुरिनि मामोनलाय उदालगुरिनि जोमग्रा लाबो दे खननो लानि बयबो गोजोनो बयबो बाक्सा जिल्लानि सना लाबोन चिरां जिल्लानि खेरा लाबोन क'क्राझार जिल्लानि दख'ना लाबोन उदालगुरिनि जोमग्रा लाबोन सिगांथिं नायसान उनथिं नायसान गाननायसै आं दालाय लोंहैनाय दख'नाखौलाय खोमा फिसिसान आयनायाव नायसान देलायनोसै आंलाय लोंहैनाय सना जोंलाय बयबो बैसागु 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 आहै आहै बयबो जायो बैला जेबो नङा